এক আটক দুনিয়া সাংস্কৃতিক শোভাযাত্ৰাৰ আয়োজন কৰিছে। সেই শোভাযাত্ৰা আজি উদ্বোধন কৰিবলৈ পাই নথৈ আনন্দিত হৈছোঁ। এই শিক্ষানুষ্ঠানখনে অঞ্চলটোত এক শিক্ষাৰ বাতাবৰণ খুব সুন্দৰভাৱে প্ৰস্তুত কৰি আছে, তৈয়াৰ কৰি আছে আৰু তেখেতসকলৰ এই যি পদক্ষেপ, এই অঞ্চলটোলৈ শিক্ষাৰ এক নৱজাগৰণৰ যি সৃষ্টি কৰাৰ পদক্ষেপ, সেই পদক্ষেপত এই অঞ্চলৰ সকলো ৰাইজে সমানে হাত উজান দিয়া পৰিলক্ষিত হৈছে। মই আশা ৰাখোঁ যে অহা সময়ছোৱাত এই শিক্ষানুষ্ঠানখনৰ পৰা অত্যন্ত সম্ভাৱনা থকা বহুতো মানিক সৃষ্টি হ'ব আৰু ইয়াৰ পৰা সৃষ্টি হোৱা যিসকল মানিক তেওঁলোকে এই অঞ্চললৈ গৌৰৱ কঢ়িয়াই আনিব। এই চেগতে আদৰণি জনাব বিচাৰিছোঁ অসমৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী মহোদয়ক। অহা কালি এই শিক্ষানুষ্ঠানখনলৈ অসমৰ কৰ্মযোগী মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই আগমন ঘটিব আৰু তেখেতে ইয়াত পদাৰ্পণ কৰাৰ লগে লগে সকলোৱে আশা ৰাখি আছে যে এই শিক্ষানুষ্ঠানখনৰ লগতে সমগ্ৰ অঞ্চলটোৰ শৈক্ষিক বাতাবৰণত এক নতুন আশাৰ সঞ্চাৰ হ'ব। গতিকে আমিও আশা ৰাখিছোঁ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী মহোদয়ৰ পদাৰ্পণে এই অঞ্চললৈ এক শৈক্ষিক নৱজাগৰণৰ সৃষ্টি কৰক আৰু আজিৰ এই সাংস্কৃতিক সন্ধিয়াত বিশেষভাৱে বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ যি প্ৰতিনিধি আছে তেখেতসকলক শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ। এই শিক্ষানুষ্ঠানৰ জৰিয়তে তেওঁলোকে আৰম্ভ কৰা নিজৰ যি কৃষ্টি সংস্কৃতি সেয়া তেওঁলোকে সদায় অব্যাহত ৰাখক তাৰে কামনা কৰিছোঁ। আজি গুৰেশ্বৰ মহাবিদ্যালয়ৰ সোণালী জয়ন্তীৰ শুভ মুহূৰ্তত আমি আহিছোঁ আৰু এই শুভ মুহূৰ্তত উপস্থিত থাকিবলৈ পাই সঁচাকৈ খুব ভাল লাগিছে আৰু এক খুব আড়ম্বৰপূৰ্ণ অনুষ্ঠান, আড়ম্বৰপূৰ্ণ পৰিৱেশ আৰু আপোনালোক সকলোৱে গমেই পাইছে যে কাইলৈ আমাৰ সকলোৰে সন্মানীয় মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই ইয়ালৈ আগমন ঘটিব। গতিকে সকলো ৰাইজ তথা শিক্ষানুষ্ঠানৰ প্ৰত্যেকগৰাকী ব্যক্তি উৎসাহিত হৈ আছে আৰু আপোনালোকৰ জৰিয়তে পুনৰবাৰ মই এই মহাবিদ্যালয়ৰ লগত জড়িত প্ৰত্যেকগৰাকী ব্যক্তিলৈ সোণালী জয়ন্তী বৰ্ষত মোৰ তৰফৰ পৰা শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিলোঁ। गरेश्वर कलेजनि 50 बोसोर जितु रुपाली सनाली जयन्ती वर्ष बेयो दिनै नैथि साननि हाबाफारि शोभायात्रा। बे शोभायात्रायाव जोंनि गासै जनगोष्ठीनिनो हारिमु बिथिंखौ दिन्थिफुंनाय जादों। दा बेयाव लैहोर लैहोर फैनानै गासै माहारिनिफ्राय हेफाजाब होफैदों। आं बरायदों समष्टिनि सासे ओनसोल हिसाबै जोबोद गाजा गोमजा जादों आरो गाबोनो जोंहा जोबथा हाबाफारि जिहेतु अपेन सेसन, बे अपेन सेसनाव जोंनि मानव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा गेवलां मेलखौ बेखेवफैगोन आरो लोगोसे बिनिनो गाहाय आलासि हिसाबै मानव गेदेर जोंनि जनप्रिय माने मुख्यमंत्री मानव गेदेर हेमन्त बिश्व शर्मा सारा फैगोन। आं बिथांमोनखौ बरायदों। गाबोननि हाबाफारिया निश्चय जोंनि साननाय बादि जोंनि जिहेतु मोननै माने कमार्स स्ट्रीम आरो साइन्स स्ट्रीमा माने सरकारि गदान जायाखै, बेखौ जाफुंनायखौ आं आसा खालामदों। नैबे गुरेश्वर फरायसालि मा सानखांथि आं गावखौनो गोजोननाय मोनदों जिहेतु आं बे फरायसालिनो मोनसे समनि फरायसामोन। दिनैनि बे जि थासारि जोंनि बे फरायसालिमानि बे थासारिखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो इयुनखौ जों हास्थायदों आं जे दिनै फैयै फैयै जोङो 1974 मायथाइनिफ्राय दिनै 2024 मायथाइयाव जोङो 50 बोसोर बाबेनलांनानै दिनै जोङो 51 बोसोराव आगान होबाय। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जों दिनै सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों जोंनि बे सनाथि मायथाइखौ फालिनो आखायाव लादों। बेनिनो दिनै नैथि सान। बे नैथि सानाव जोंहा बायदि बायदि हाबाफारिजों लोगोसे दिनै बे गोजाम जि फरायसा बारग' फरायसा, बे बारग' फरायसाफोरनि मोनसे गोजोन जथुम दङ। बे जथुमाव दिनै जोंहा आसाम बिधान सभानि मासिक बुंथिगिरि बिथां बिश्वजित दैमारि बिथाङा बाहागो लागोन। बिथाङा इतिमধ্যে सफैखाबाय। दा बे बेलायाव फैगोन गाबोननि जि गेवलां मेल, बे गेवलां मेलाव जोंहा आसामनि जे गोहोगोरा गिबि मन्त्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैगोन। बिथांजों लोगोसे जोंनि बिटिआरनि CEM मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो फैगोन। लोगोसे बायदि बायदि मिनिस्टार जेरै शिक्षा मिनिस्टार, सोलोंथाइ मिनिस्टार बिथाङाबो फैगोन। आसा खालामदों बिथांमोननि जि अनसायनाय, बे अनसायनायाव जोंनि बे फरायसालिमाया फैगोन समाव दा जि थासारि, बे थासारिनिख्रुइ साबसिन जागोन होननानै आसा खालामदों। बेखिनियानो। दिनै गरेश्वर फरायसालिमाया सानथामनि हाबाफारिजों गल्डेन जुबलि फालिथाय खुंगासिनो दङ आरो दिनै जोबोद मोनसे मा होनना बुङो बेखौ मोनसे उखल मखल मोनसे माने परिबेस दिनै कालचारेलि हाबाफारि जादों।
हाबाफारिफ्रा जोबोद मोजाङैनो सोलिगासिनो दङ आं सासे बारग' फरायसा हिसाबै आरो बे कलेजनि मोनसे समनि जिहेतु आं जिएसमोन माने फरायसा खौसे आफादनि गाहाय नेहाथारिमोन बे हिसाबै बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै गावखौनो जोबोद गोजोननाय मोन्दों गोग्गानाय मोन्दों जिहेतु नैबे फरायसालिमायावनो जों जिहेतु फरायदोंमोन बे हिसाबै गावखौनो जोबोद मोनसे गोजोननाय मोन्दों हाबाफारियाव बाहागो लानानै जिहेतु नुबाय जोङो दिनै माने बे सालिनो मोनबाय बै नोंथांमोन फरायनाय समाव माबायदि फरायसालि आरो दिनैनि थासारिया माबायदि जों जे समाव बे फरायसालियाव फरायदोंमोन माखासे इनफ्रास्ट्राक्चारफोरा एसे उइकमोन आरो मोनसे बेबायदि दिनैनि थासारियाव बे फरायसालिमाया गायसनजायाखैमोन दिनै जोबोद मोनसे मोजां इनफ्रास्ट्राक्चार जाबाय दिनै एडमिनिस्ट्रेटिभ बे माबाफ्रा दिनै सोलायबाय आरो कलेजनि परिबेखा मोजां मोनसे परिबेखाव दिनै फैबाय लामा सामानि परिबेकफोरा मोजां जाबाय दा बे हिसाबै माखासे बिथिङाव दिनै कलेजा जौगालांबाय दा बे जौगालांनायाव जोङो गावखौनो जोबोद गोजोननाय मोन्दों दिनैनि थासारियाव जों फरायसालिमाखौ बेबायदि अबस्था नुनानै जोङो मोजां मोन्दों आरो फैबाय थानाय समाव जाहाथे बे फरायसालिमाया आरो बिनिख्रुइ गोजौ थाखोआव जौगालांगोन इउनिभार्सिटि लेभेलसिम जाहाथे बे कलेजखौ जों गायसननो हायो जोंनि समाव साइन्स स्ट्रिम गैयामोन माने कमार्स स्ट्रिमा दङमोन आरो बे समाव खिन्थु दायो साइन्स स्ट्रिम जाबाय कमार्स स्ट्रिम दोङो माखासे स्ट्रिमफोरा दिनै बेयाव गायसनजाबाय थ' जों आसा खालामदों साइन्स स्ट्रिमावबो जाहाथे बेयाव फुल फ्लेजेड हिसाबै जाहाथे गायसनजायो दिनै सरकारा दिनै बेखौ जाहाथे गनायथि होयो खारन गाबोन बेयाव असमनि मुख्यमन्त्रि मानगोनां हेमन्त बिश्व शर्माया फैगासिनो दङ लोगोसे बिटिआरनि सिएम मानगोनां प्रमद बर' बिथाङा गाबोन फैगोन बाहागो लागोन बिथांमोननि नुजाथिनायजों जाहाथे आरो कलेजआ गोजौ थाखोआव दावगालांगोन जों बेखौ मिजिंथिदों आरो साइन्स स्ट्रिमा जाहाथे बेयाव जों गाबोन जाहाथे मुख्यमन्त्रिनि नुजाथिनायाव बिटिआरनि सिएम मानगोनां प्रमद बर' बिथांनि नुजाथिनायाव जाहाथे बियो सरकारनि गनायथि मोनगोन जों बेखौ मिजिंथिदों